गान नों गुन्दा साला मा होनदों प्रबिन बसुमतारी ना मा होनदों मा बिमा खर'आवनो नायनानै नों बिदि बुंखो आंखौ हा जानला माला मा खोथा बुंखो नोङो गुन्दा गुन्दा सुतमारानि नोंखौ दा बायदियाव मोनोबा नै आङो ओरैसो खालामनानै ओरै गाद्लाजोबगोन ओरै गाद्लाजोबगोन आङो ओरै आखिथिं सोबालाय ओरै आगदाथिं सोबालाय सोबागोन आं मोनथिबाय गुन्दा साला मोजाङाव मालाबाबो कमेन्ट हरा आं दानि लोंबाय जाबाय कमेन्ट हरबायानो बियो गुन्दाया गावहा मोनलोङाखै खोमा खिथु मोनाखै खोमा बिमानि खर' खिथुआ साला खिथुआव खर' गोनाङा मादार सुदा आंखौ एदावनो फैदों बियो गुन्दा बैथालाया नोंखौ मोनोबा आङो ओरैसो गादामला जोबगौमोन आं ओरैनो गुन्दा मादार सुद जानला माला एदावनानै दालाखा प्रबिना बसुमतारी गुन्दा साला दानि जाबाय लोंबाय आङो मालाबासिनि कमेन्ट हरबाय बियो बिदि गाज्रि फात्तायानो गैया आङो मादार सुदा थां बिमाखौ लाना उन्दुहै बिमा खर' अबेनि गुन्दा नोंलाय अबेनि गुन्दा लकेसन हर बे खिथु सुग्रा आखाइजोंनो नोंखौ बुनो हायाबा आङो होबानो हायाबा आंनि नामाबो निसा नङा मिथिबाय सैमा साला जानना पेसान काहा मेहमान ना सिनायो ना मायो मा खारनाव आंखौ बेफोरबायदि बुंगो नोंनि बिमाया जानो हागौ खिथु फानग्रा मिथिबाय आंखौ एदावनानै दालाखा नोंनि खान्दानानै फानो मिथिबाय नोंनि खान्दानानो गासिबो फानजोबो गुन्दा साला मादार सुद हा बिमाखौ लानानै उन्दुहै नङाबा बिनानावखौ लाना उन्दुहै मादार सुद साला बे गुसुनि दिनाव आंखौ नों एदाव हरदों बै बिमाखौ लानानै उन्दुहै बिमा खर' जानला माला कमेन्ट दाहरखा आंहा पार्टि जानायनि दाम दुम आंखौ खर' टेनसन होनाङा मादार सुद साला उन्दुहै इडियट साला ननसेन्स